खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा एबसुनि सनाथि फोरबो खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा एबसुआ सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। फैगौ 2026 इं मायथाइयाव जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंफुंनो थाखाय बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनायनि बानजाय आफाद मावख'खौ हाबाफारि बायदियै दिनै बेखेवनानै होयो। 12 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव CFBनि मासिगिरि दीपक कुमार बसुमतारी, बरबरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफोर आरो बरबरि दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो बरबरि ओनसोलनि समाज सिबियारि मेलेमजिबिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। दिनै बेवहाय नुजाथि फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ बेवहाय उदिस लाफिननायनि थाखाय दिनै बरबरि दखरा दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि फोरबोखौ खुंफुंनो थाखाय जा खुंफुं आफाद दानानै लादोंमोन, बे खुंफुं आफादनि मावख' बेखेवनाय हाबाफारि जोङो एसे आगोलाव जानानै थांबाय आरो बे मावख' बेखेवनायखौ हाबाफारिखौ मावफुंना फैदों जोंनि खावलायनाय लेखा 62 नं बरमा समस्तिनि एमएलए बिथां भुपेन बर'। बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै दिनैनि बे मावख' लानाय हाबाफारिखौ बेखेवना फैबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय थाबाय। दा बे सनाथि फोरबोखौ जोङो फैगौ 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10, 11 बे सानथामनि हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। जोंहा बे हाबाफारिखौ जाफुंसारै बे सनाथि फोरबोखौ जाफुंसारै खुंफुंनो थाखाय जोङो थांनाय 2024 मायथाइनि जा थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा जालांदोंमोन, बे जथुम्मानि गेजेरजोंनो गासै मोन 19 दालाइ आफादखौ आबुङै दानानै लानाय जाबाय। जाहाथे जोङो बे फैगौ सनाथि फोरबोखौ माने जाफुंसारै खुंफुंनो हायो, बेनि थाखाय मोन 19 दालाइ आफाद दानानै जों बिथांमोननो इतिमध्य बावैसो बिबानबो गथायखाबाय। बिथांमोनाबो साखाफारा जाखाबाय, दालाइ आफादफोराबो। दा जोङो बे सनाथि फोरबोखौ जाफुंसारै खुंफुंनो थाखाय जोंहा बाजेट लानाय जादों। गासै 25 लाखनि बाजेटजों बे सनाथि फोरबोखौ माने जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। दा मिजिंथिबाय बे सनाथि फोरबोआव गासै रायजो राजानि राङारि बिथिङावनो जा बा गोसोआरि बिथिङावनो जा बायदि बिथिङाव जाहाथे बे सनाथि फोरबोखौ जाफुंसारै खुंफुंनायाव बयबो जाहाथे गोसो गुदुङै हेफाजाब होयो, मदद होफैयो। बेनि थाखाय आङो सनाथि फोरबो खुंफुं आफादनि जानानै एबा आं नेहाथारि जानानै बेखौ आं खावलायहरबाय। निस्सय जोङो गासै रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद मोनोब्ला बे सनाथि फोरबोखौ जोङो साननाय बायदियै जोङो जाफुंसारै खुंफुंनो हागोन, बेखौ आङो मिजिंथियो।